खुलुमबाय बयखौबो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमायाव एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां बेसेन गोसा बिबुंथि होदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोन्थिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनावसो नोंथांमोना मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। थानाय मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे प्रिथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै, अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा, जोंनि मोनफ्रोमबो न'खरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन। समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जाथिनि जाथियताबाद, बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों, बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, नोजोर, निथि, आदर्श बेखौ लानानै जाथिनि थाखाय आपसहीन, रावजोंबो कम्प्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय, गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया, जों जायखि आफादाव थाया, जों जायखि खामानि मावा, बेक्तिगत जिबनाव सोरबाया साख्रि, सोरबाया आबाद, सोरबा बेफार बानिज्य, जेरावखि थाया मानो, जों जेब्लाबो जोंनि जाथिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षणा बेखन होनांगोन, रैखाथि होनांगोन, गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौस्राङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन, आं जेरावखि थाया, आं जेखि मावा, जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार, आंनि बे मोनसे बेक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन। बेवहाय आं रावखौबो गिया, आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा। गथिखे रायजो राजाफोर, फरायसा लोगो नोंथांमोन, दिनै बेसेबा गोबां सम, गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्सआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय, मुल मन्थ्रआ जाबाय, खौसेबा जों थांगोन, गावस्राबा जों थैगोन। बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनिथियाव, समाजनिथियाव, जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभिजान, मोनसे हाबाफारिखौ, मोनसे सेस्थाखौ जों लाबाय थानांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि, नोजोर, बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखिरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव, हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन, बे आद्रा सिमां, आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्थ्रजों खामानि मावनो, जाहाथे बिथांमोनहा खामानि मावो, बेखौ आङो खावलायबाय। जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों। दा स्ल'गान होनो मोनथारैया गोबावसै नालाय, माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों। आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन, मोजां मोनगोन ना मा होनो? स्ल'गान होनि दे। दे, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि। बर'सा देरहासार, बर'सा, बर'सा, बुहुमनि बर' राजखान्थि दोलोआव जइन जानाय जायैया बे समनि माने खुनु खोथा नङा, बेयो उननिसो खोथा। खारन बेयो एबसुनि जथुम्मा आरो एबसुनि आदर्श नितिखौ लानानै जों हाबा मावदों। जेब्लासिम आं एबसुआव दङ, आं खुनु दोलोआव जइन जानाय, राजखान्थियाव थांनाय बा माबा माबि हाबा मावनाया आंनि आदर्शआव। बियो गैया। आङो बिबाननिफ्राय गखांनायनि उनावसो बबेयाव थांगोन, मा मावगोन, राजखान्थियाव थांगोन ना थाङा, बिनि डिसिसनखौ आङो क्लियारलि बुंनो हागोन। बेखायनो सरसाया थागोन, वेलउइजारफ्रा माखासे खोथा बाथ्राफोरखौ सावरायगोन, गोबाङा गोबां खोथा सावरायगोन आरो बियो मोनसे साभाबिक। बयनियावबो मोनसे सासपेनसन थायो जे आल्टिमेटलि मा खालामगोन आरो बबेयाव थांगोन, मा मावहैगोन। दा बेखायनो जेराव थागोन, हारिनि थाखाय मावगोन। हारिनि थाखाय सेबा खालामनायनि आदर्शआ जेब्लाबो जातियताबादा आंनि गोसोआ बिखा बिख्लोआव जेब्लाबो गोथारै थागोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय।